Harish Hande, sir. দৰ্শকবৃন্দ আৰু জ্ঞানপ্ৰেমী ৰাইজ, এতিয়া আপোনালোকৰ সন্মুখত আমি বাহিৰে আপোনালোক সকলোকক আনন্দিত আৰু উপলব্ধি কৰিবলৈ আমি আপোনালোকৰ সন্মুখত এটি বাহিৰ অনুষ্ঠান আগবঢ়াবলৈ ওলাইছোঁ। এয়া পৰিৱেশন কৰিব দৈহুং ব্ৰহ্ম। এয়া আমাৰ মঞ্চত শ্ৰী দৈহুং ব্ৰহ্ম। ধন্যবাদ। এটি বিশেষ ঘোষণা সকলো দৰ্শকবৃন্দলৈ। আপোনালোকৰ বাবে আমাৰ বহুতো আৰু গুৰুত্বপূৰ্ণ কথা বতৰা আৰু লগতে বহুতো দূৰৰ পৰা আমি আমন্ত্ৰণ কৰি অনা বিশিষ্ট বক্তাসকল আছে। আপোনালোকৰ বাবে এই অনুষ্ঠান আমি আয়োজন কৰিছোঁ। সেয়েহে আপোনালোক সকলোকক আমাৰ এই মূল প্ৰেক্ষাগৃহত থাকিবলৈ বিনম্ৰ অনুৰোধ জনোৱা হ'ল। সকলো দৰ্শকবৃন্দক মই অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ এই মূল প্ৰেক্ষাগৃহত থাকিবলৈ আৰু নিজৰ নিজৰ আসন গ্ৰহণ কৰিবলৈ পুনৰবাৰ অনুৰোধ জনালোঁ। ধন্যবাদ। ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ দৈহুং ব্ৰহ্মলৈ। আৰু এটি বিশেষ ঘোষণা সকলো দৰ্শকবৃন্দ আপোনালোকক বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছোঁ আপোনালোকে যেন এই প্ৰেক্ষাগৃহ এৰি ক'তো নাযায়, আপোনালোকে যেন আকৌ আহি নিজৰ নিজৰ আসন গ্ৰহণ কৰে। এই গোটেই অনুষ্ঠান আপোনালোকৰ বাবে আমি আয়োজন কৰিছোঁ আৰু বহুতো গুৰুত্বপূৰ্ণ কথা আমি ইয়াৰ পৰা জানিবলৈ পাম, শিকিবলৈ পাম। সেয়েহে সকলো দৰ্শকবৃন্দক মই বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ এই মূল প্ৰেক্ষাগৃহত থাকিবলৈ আৰু নিজৰ নিজৰ স্থান যেন তেওঁলোকে এৰি নাযায়, এয়া বিনম্ৰ অনুৰোধ জনাই এতিয়া আমি আমাৰ পৰৱৰ্তী অনুষ্ঠানলৈ আগবাঢ়িছোঁ। আৰু এতিয়া আমাৰ এই ছেশ্যনৰ বাবে আমাৰ বিশেষ বক্তা আমাৰ শ্ৰীযুত প্ৰফেচাৰ ফণীন্দ্ৰ গয়াৰী মহাশয়ক, প্ৰফেচাৰ অফ ইকনমিক্স হায়দৰাবাদ ইউনিভাৰ্চিটি, তেওঁক নিজৰ মন্তব্য দাঙি ধৰাৰ বাবে মই অনুৰোধ জনালোঁ। ধন্যবাদ। जोङो बारा गोलाव खालामला 20-25 मिनिटनि गेजेराव जों बे हाबाफारिखौ फोजोबगोन। बेनिखायनो बयखौबो जेरावबो थाङाब्लासिनो दान्दिसे सम सिरिबाङै जिरायनो थाखाय खावलायबाय। दायो जोंनि गेजेराव बिबुंथि लाखिगोन जोंनिनो आगोमा बर' फिसा हायद्राबाद मुलुगसोलोंसालिनि रांखान्थि बिफाननि प्रफेसर फणीन्द्र गयारी।
खुलुमबाय बयखौबो। आं फनिन्द्र गयारी दासान्दि इउनिभार्सिटि अफ हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव इक'नमिक्सनि प्रफेसार हिसाबै साख्रि मावगासिनो दङ। आंबो बे बड'लेण्डनिनो उदालगुरि जिल्लानि आहमाखा गामिनि मानसि। हायद्राबादाव साख्रि मावनाया आङो दा 20 बोसोरनिबो बारा जाबाय। बे मेलाव नुजाथि फैनो हानाय, जौसाङाव जनाय मानगोनां श्री प्रमद बर', चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार अफ बिटिआर, अनारेबल एडुकेशन मिनिस्टार डक्टर रनज पेगु, of BTR Gobindo Basumatari, Ambassador of Myanmar Mr. Moi Kyo Lung, Honorable Vice Chancellor Bordoland University Professor L. Singh, Registrar Dr. Subung Basumatari, Professor Kishorwari, Professor of Pharmacology University Illinois Chicago, United States of America, Dr. Shaitali Brahmo, Registrar CIT Kokrajhar, Professor Bhupen Narzari, Guwahati University, आरो गोबां आलासि बिथांमोन दं, जेरै प्रिन्सिपाल अजित बर', जन बरगयारी फ्रम UNDP बिथां EM बिथांमोन, गोबां एकाडेमिशियान्स आलासि बिथांमोन। आंनि खुलुमनायखौ खनसे बावहरबावनाय जाबाय। बे फार्स्ट बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव आं फैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं गोबां नेशनेल इन्टारनेशनेल कनफारेन्स गाबाय, नाथाय बेबायदि इन्टारनेशनेल कनफारेन्स, इन्टारनेशनेल फेस्टिभेल आं नुफेराखै। आं बेखायनो बुंनो लुबैयो, बेबायदि इन्टारनेशनेल कनफारेन्सआ बुहुमनि मादावनो फार्स्ट होननानै। दायो बेखौ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ, बड'लेण्ड इउनिभार्सिटिया खालामनो हानाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आं कंग्रेचुलेसन्स बावहरो बिथां अर्गेनाइजिं टीमनो। दायो दहायनिफ्रायनो लेक्सार खोनासंबाय थाबाय, रायजो राजाफ्रा जोबोद मेंबाय खोमा। आंनि लेक्सारखौ गसंनानै खोनासंब्लाबो आङो जेबो रागा जोङा। दसे गसंलायदो रायजोफोर, जायफ्रा गसंनो गोसो, एसे सक्ति मोनफिननायनि। अके, मोदोमफोरखौ सोमावनानै जफिनबानो जाबाय। जफिनदो रायजोफोर। दिनैनि बे सावराय आयदाया गुड क्वालिटी एडुकेशन आरो स्किल डेभेलपमेन्टनि KG to PG बिनि सायावनो सावरायगासिनो दं। बिथां प्रमद बर' बिटिआर चिफआ बुंलांबाय मोजां मोजां बाथ्रा, आरो म्यानमारनि एम्बासाडर बिथाङाबो गोबां मेसेज होलांबाय। बिथां डक्टर रनज पेगु एडुकेशन मिनिस्टार बिथाङाबो गोबां गोनां खोथा बुंलांबाय। आं बिनिफ्राय मोजां सोलोंनो हाबाय। दायो रायजो राजाफ्रा हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव साख्रि मावनाय प्रफेसार हिसाबै साख्रि मावनायखाय आंखौबो रायजो राजाफ्रा साननो हागौ बिराद माहाजोननि फिसा होननानै। आंबो माहाजोननि फिसा नङा।
आं जेब्ला स्कुलाव फरायबाय थायोमोन होमबा आइ आफाया जानो गैयामोन फुङाव मोनजाबा मोनायाव मोनजाया मोनायाव मोनजाबा सानसुआव मोनजाया बेबायदि ओंखाम रसा नांनानै फरायनानै गिदिर मानसि जानो नाजानांदों लेखा फरायनांदों दायो फंबाय बिनानावमोनहा बेवहाय जनायफ्रा सोरबा ओंखाम रसा नांबावो नामा आखाइ दैखां आं ओंखाम रसा नांना फैनांदों ओंखाम रसा नांनानै फरायबोदों दाथ' आं खोनानो मोनदों रावबो ओंखाम रसा नांलानो ओंखाम रसा नांनानै स्कुल गारनांनाय फरायनो गारनांनाय बेबादि जालानो जोंनि समाव आंनि लोगोफ्रा गोबां जानो गैयिनि लेखा बायनो हायैनि ओंखाम उखै नांनानै लेखा गारनायखौनो ज्राब गारनानै लावखार थानांदों दाहोना थानांदों खामला मावनानै जानांदों दा बेबायदि ओंखाम रसा नाङै जानायखाय आं सानो दानि फंबाय बिनानावमोनहा बांसिन लेखा फरायनांगौ बांसिन लेखा गोरों जानांगौ स्किल टेकनिशियान स्किल एडुकेटेड पार्सन जानांगौ होननानै आं सानो आरो मोनसे खोथा जेब्ला उन्दैयाव आंबो एलपि स्कुलाव फरायोमोन हाइ स्कुलाव फरायोमोन बा कलेजाव फरायोमोन बेबादि मिटिं जायोब्ला मिटिङाव फार्स्टआव जनानै खोनासंनो लुबैयोमोन बे दाइसआव आलासि जनाय बायदि जनो लुबैयोमोन दायो साबैसे फंबाय बिनानावमोनहा बेबायदि दाइसआव जनानै आलासि गिदिर जानो लुबैयो आखाइ दैखां गोबाङा जानो लुबैयो आरो मोनसे बाथ्रा जेब्ला आङो हाइ स्कुलाव थायोमोन बा कलेज फरायदोंमोन डिग्री गोलाव लानो लुबैयोमोन नामनि उनाव बिए फनिन्द्र गयारि बिए बा फनिन्द्र गयारि एमए बिदि लिरनो लुबैयोमोन दायो फरायै फरायै आं नामनि उनाव गोसो जायोबा गोलाव डिग्री लिरनो हानाय जाबाय जेरै फनिन्द्र गयारि बिए एमए एमफिल पिएचडि पस्ट डक्टरेल दा आं बादि साबैसे फंबाय बिनानावमोनहा बेबादि डिग्री गोलाव लिरनो लुबैयो गिदिर डिग्री लानो लुबैयो आखाइ दैखां लानोथ' दङ डिग्री गोनां जानांगौ डिग्रीजों लोगोसे जोङो स्किल डेभेलपमेन्ट नलेज आपडेट खालामबाय थानांगौ डिग्री लाखांबानो एमए पास जाखांबानो पिएचडि डिग्री लाखांबानो जोब्बाय साननानै लानाङा गोबां सोलोंनांगौ दं बेखौ सोलोंबाय थानांगौ जोंनि लार्निं प्रसेस बा स्किल डेभेलपमेन्ट बेखौ आपडेट खालामबाय थानांगौ सोलोंबाय थानांगौ दा जाय फंबाय बिनानावमोनहा हाइ स्कुलाव फरायनानै दङ क्लास 1 निफ्राय क्लास 10 सिम फरायगासिनो दङ आं बिसोरखौ बुंनो लुबैयो आं जिबायदि फरायबोयोमोन बे क्लास 1 निफ्राय क्लास 10 आव जि सोलोङो बियो फाउन्डेसन टु हायार एडुकेसन जेरै जोङो न' बानायोब्ला 2 ताला 3 ताला 5 ताला न' लुनो थाङोब्ला बे ग्राउन्ड फ्लोर लुनाय फाउन्डेसना स्ट्रं जानांगौ थिग बिब्दिनो बे क्लास 1 निफ्राय क्लास 10 सिम गासैबो साबजेक्टआव जोङो मोजाङै स्ट्रं जानांगौ मेथामेटिक्स सोलोंनाय साइन्स सोलोंनाय इंलिश सोलोंनाय कनसेप्चुवेल नलेजफ्रा क्लियार जानानै थानांगौ बेवहाय क्लियार जायोबा जोङो गोजौ सोलोंथाइ लानायाव ओरैहाय जेसेबां दावखोयो जेबो दिगदार मोनहैया आं गावखौनो बे क्लास 1 निफ्राय क्लास 10 सिम गासैबो आयदाखौ मोजां सोलोंनानै लानो हादों होननानै आं सानो मेथामेटिक्सआव आङो बिराद मोजांमोन इंलिश ग्रामारखौबो आं मोजां सोलोंनानै लानो हादों आरो साइन्स ससियेल साइन्स गासैबो साबजेक्टनि टपिक्स कनसेप्चुवेल टार्म्सफोरखौ मोजाङै सोलोंनानै लानो हादोंमोन होननानै आं गावखौनो फोथायो
100% नङाबाबो एटलिस्ट 80% 90% मोजाङै सोलोंनानै लानो हादों। बेनि थाखायनो गोजौ सोलोंथाइ लानायाव आङो गोराब्लाबो दावखोनो हादों होननानै सानो। दा फंबाय बिनानावमोन, नोंसोरबो जायफ्रा फरायसा हिसाबै फरायबाय थादों, गुड क्वालिटी एडुकेशननि थाखाय बे हाई स्कुल लेभेलनि कनसेप्टफोरखौ मोजां खालामनानै ला। आरो जोंहा बयहाबो एम इन लाइफ थानांगौ। We should try to be the best in the world. जेखि जाया मानो we should try to be the best economist, best teacher, बा best dancer, best singer, best politician बिदि जानो नाजानांगौ। गोबाङानो बुङो जोंहा एम इन जिउआव थांखि थानांगौ होननानै। बे जिउनि थांखिखौबो सोरबाया क्लास 10 बा क्लास 11 लायो। आं बुंनो लुबैयो आंनि एम इन लाइफआ थाखोनियावनो जागायदों, थाखोनियावनो आं लादों होननानै बुंनांगोन। माब्रै होनब्ला जोंनि समाव जिउ खौरां फरायनाय दंमोन, जिउ खौरां लेखा। क्लास थाखोनियाव फरायनांगौ, थाखो 3, थाखो 4 जिउ खौरां बिजाब गांफा गांफा। बेवहाय 10 जन मानसि 11 जन मानसिनि जिउ खौरां थायो। बिसोरखौ फरायनानै बिसोरनि लाइफ स्ट'रिफोरखौ फरायनानै आङो सानदोंमोन जे बे फरायजानाय मानसिफोरनि जिउ खौरांखौ जों फरायनो मोनदों। होमबा आं गिदिर मानसि जायोब्ला, लेखा गोरों जायोब्ला हयथ' आंबो बेबायदि फरायजागोन, मिथिं दावथिङाव लेक्सार होनो मोनगोन, बयबो आंनि मुंखौ लागोन, बेबायदि साननाय दंमोन। बेखायनो जानो गैयाब्लाबो लेखाखौ फरायथारलांनांगोन, डिग्री लानानै मोनसे गिदिर साख्रि मावगोन बा गिदिर माबा मोनसे खामानि मावनानै जिबनखौ दैदेनगोन होननानै आङो थांखि लादोंमोन। दा आं खावलायो फंबाय बिनानावमोनहाबो जिउआव बेबायदि थांखि ला। दहाय एडुकेशन मिनिस्टार बिथाङा बुंलांबाय, we should not be always job seeker, we should also try to become job creators. साख्रि दिहुनग्राबो जानांसिगौ। थारमाने जोङो बिजनेस एन्टारप्राइज बा एन्ट्रप्रेनियर्सबो जानांसिगौ। गिदिर गिदिर इन्डास्ट्रि खुलिनो हानाय, स्टार्टआप खालामनानै जोङो साखरि होनो हानाय मानसिबो जानांसिगौ। सरकारि साख्रिखौल' नागिरबा जाया। दा मोनफा मोनफा एम इन लाइफ थानांगौ होननानै आं खावलायनाय थाबाय। जोंहा समनि आंखाल, बे जोबथा बिबुंथियाव आं बेखौनो मोनसे खन्थाइ आवरायनानै फोजोबनो सानबाय, जायखौ स्टुडेन्ट समाव आङो खोनाबाय थादोंमोन। बे ओरैहाय, बिबार बारियाव बिबारफोरा गावलां गावथां बारोब्लासो बिबार बारिखौ मोजां आरो समायना नुयो। थिग बिब्दिनो फरायसाफोराबो गावनि मावनो गोनां खामानिखौ, फरायनांगौखौ फरायलांबाय थायोब्लासो जों दावगानो हायो, समाजा दावगायो, समाजाव गोजोननाय फैयो आरो जों बयबो गोजोन सुखियै जिउ दैदेननो हायो। बेखिनिखौनो आं बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ প্ৰফেচাৰ ফণীন্দ্ৰ গোৱাৰী ডাঙৰীয়ালৈ। এতিয়া আমি আগবাঢ়িছোঁ আমাৰ পৰৱৰ্তী বক্তালৈ। এতিয়া মই অনুৰোধ জনাইছোঁ অনাৰেবল ডক্টৰ হৰীশ হাণ্ডে, ৰমন মেগছেছে এৱাৰ্ডী, তেওঁক নিজৰ মন্তব্য আপোনালোকৰ সন্মুখত দাঙি ধৰিবলৈ মই বিনম্ৰ অনুৰোধ জনালোঁ। ধন্যবাদ। जोंनि जोबथा बिबुंथिगिरि बिथां डक्टर हरीश हान्दे, बिथाङा रमन मेगसेसे बान्था देरहासारगिरि, बिथाङा सुंद' बिबुंथि लाखिगोन। बेनिखायनो बयखौबो दान्दिसे सिरिबाङै खोनासंनो थाखाय खावलायबाय।
धन्यवाद आपने मुझे बुलाया। मैं BTR काउंसिल और CEO को धन्यवाद देता हूँ और इतनी बड़ी इसमें आपने बोडोलैंड इंटरनेशनल नॉलेज फेस्टिवल किया, उसके लिए मैं धन्यवाद देता हूँ कि आपने बुलाया। और ऐसा काम करने के लिए हमको देश में काफ़ी कुछ इससे सीख के बाकी जगह हमें करना चाहिए ताकि देश की उन्नति जल्दी बढ़े। हम सब बोडोलैंड से कैसा सीखें, तो हम आए हैं आज कर्नाटक और दूसरे से कि हम बोडोलैंड के साथ हम कैसे BTR के साथ एक पार्टनरशिप करके दूसरे 5 सालों में हेल्थ और लाइवलीहुड्स में कैसे उन्नति करें टुगेदर एज ए पार्टनरशिप। हम आए हैं। हम अगेन ऑन बिहाफ ऑफ सिल्को, ऑन बिहाफ ऑफ अदर पार्ट, we have come here in friendship and partnership, and in next 5 years we want to make Bodoland a historic place of development in a sustainable. So thank you for inviting me, and thank you to all for inviting me. Thank you very much. ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ ডক্টৰ হৰীশ হাণ্ডে মহোদয়াক তেওঁৰ মূল্যৱান বক্তব্য আমাৰ সন্মুখত দাঙি ধৰাৰ বাবে। আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ আজিৰ প্ৰথম সেশ্যন যি আমি আজি আপোনালোকৰ সন্মুখত দাঙি ধৰিছোঁ, আমাৰ সকলো বিশেষ অতিথিসকলক, আমাৰ সকলো বিশেষ বক্তাসকলক আৰু সকলো ডিগনিটাৰীসকলক মই অসংখ্য ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ ফালৰ পৰা তেওঁলোকৰ মূল্যৱান সময় আমাক দিয়াৰ বাবে আৰু তেওঁলোকৰ মূল্যৱান বক্তব্য আমাৰ সন্মুখত দাঙি ধৰাৰ বাবে। আৰু লগতে বিদ্যালয় পৰিচালনা সমিতি আৰু বিদ্যালয় পৰিচালনা আৰু উন্নয়ন সমিতিৰ সকলো কৰ্মকৰ্তালৈ মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু ইয়াত উপস্থিত থকা সকলো ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু সকলো টিচাৰ্ছসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ ইয়ালৈ অহাৰ বাবে আৰু নিজৰ মূল্যৱান সময় আমাক দিয়াৰ বাবে। ইয়াৰ লগতে আমাৰ আজিৰ প্ৰথম সেশ্যন আমি ইয়াতে সামৰিলোঁ। ধন্যবাদ। আৰু আমাৰ পৰৱৰ্তী সেশ্যনৰ আমি আগবাঢ়িম আৰু সেয়া হ'ল আমাৰ মূল বিষয় হ'ল ক্ৰীড়া সন্থা আৰু যুৱ সন্থা। ক্ৰীড়া সন্থা আৰু যুৱ সন্থা এই বিষয়ে আমি কথা পাতিম আমাৰ পৰৱৰ্তী সেশ্যনলৈ। সেয়েহে সকলোক আমাৰ লগত সহায় সহযোগিতা আগবঢ়াবলৈ মই বিনম্ৰ অনুৰোধ জনালোঁ। ধন্যবাদ। जोंहा दान्दिसे उनावनो गुबुन मोनसे सेसन जागायजेनगोन आरो बे सेसननि सिगां सिगां जोंहा हारिमुवारि हाबाफारि दङ आरो बेसेबांबा गोजान सुइडेननिफ्राय फैनाय सासे आलासिया बेयाव मोसानाय दिन्थिफुंगोन, बिथांनि हानजाया बेयाव मोसानाय दिन्थिफुंगोन। ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै खावलायबाय। दान्दिसे उनाव जोंहा गेलेमु आरो गेलेमु दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जोंहा सावरायमेल दङ। दायो जोंहा दङ हारिमु हाबाफारि। गिबियावनो जोंनि हारिमु आयदानि दैदेनगिरि बिथांमोनखौ बे हाबाफारिखौ दैदेननो खावलायबाय। दाउस्रि देलाय मोसाग्रा हानजा बिथांमोनखौ जौसाङाव फैनो खावलायबाय। दाउस्रि देलाय मोसाग्रा हानजाखौ जौसाङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। From above the sky, this world is brimming with knowledge. Come, let's find the light, build on our hopes and fly high. Welcome to the Boroland, the land of mighty Ghatotkash, son of Bhim and Hirimba, where the earth dances to the tune of Bagurumba, where the valley rings with the sound of Kam, Sifung and Serza, where wisdom thrives on integrity, the land of divine and serenity. Welcome to Boroland International Knowledge Festival. Let's light the torch of knowledge. बढ़ते बदलते Boroland का चलो हम भी जरिया बने, एक सुंदर
बदलते बड़ौलैंड का कदम से कदम मिलाकर देश के साथ आगे बढ़े। एक सुंदर बदलते बड़ौलैंड का चलो हम भी जरिया बने। चाहे हो आंधी चाहे हो तूफान सिखाते हैं हमको सृष्टि के रसम। विज्ञान और आधुनिक सोच से हम बदल दे हर अज्ञान, बदल दे हर भ्रम। हर ज्ञान जो प्राप्त हो हमको तो हो जाए पूरे हम। মানসিলা আৰু বৰ্ণ দিয়ে শিকায় আমাক অমূল্য জ্ঞান। পশু পক্ষী নদী পাহাৰ চবৰে লগত জুৰি আছে আমাৰ এই প্ৰাণ। Biofuel, EV, hydrogen fuel, let's build technologies and inventions. Agriculture, handloom, or is it AI? Every day we strive to fly high. Knowledge, education is on the go. We welcome you to the new pro-development land of Boro. Welcome to Boroland International Knowledge Festival. Let's light the torch of knowledge. बढ़ते बदलते बड़ौलैंड का चलो हम भी जरिया बने। सुंदर बदलते बड़ौलैंड का कदम से कदम मिलाकर देश के साथ आगे बढ़े। एक सुंदर बदलते बड़ौलैंड का चलो हम भी जरिया बने। White doves fly high, spread the word of peace from above the sky. This world is brimming with knowledge. Come, let's find the light, build on our hopes and fly high. Welcome to the Boroland, the land of mighty Ghatotkash, son of Bhim and Hirimba, where the earth dances to the tune of Bagurumba, where the valley rings with the sound of Kam, Sifung and Serza, where wisdom thrives on divine and serenity. Welcome to Boroland International. बढ़ते बदलते बड़ौलैंड का चलो। দৰ্শকবৃন্দ, আমাৰ পৰৱৰ্তী সেশন আৰম্ভ হোৱাৰ আগতে আপোনালোকৰ সন্মুখত এটি নৃত্য আমি আগবঢ়াবলৈ ওলাইছোঁ। এয়া পাৰম্পৰিক নৃত্য হয় ৰাভাৰ। ৰাভা পাৰম্পৰিক নৃত্যলৈ আপোনালোকৰ সন্মুখত আহি আছে ৰাভা কালচাৰেল গ্ৰুপ।
এতিয়া আপোনালোকৰ সন্মুখত এটি নৃত্য পৰিৱেশন কৰিব ৰাংজালি কালচাৰেল গ্ৰুপ বিছমুৰি দাউচি ডেলাই আপোনালোকৰ সন্মুখত এটি বড়ো পাৰম্পৰিক নৃত্য আগবঢ়াব ৰাংজালি কালচাৰেল গ্ৰুপ দাউচি ডেলাই নৃত্য ধন্যবাদ ঠিক সঞ্জয় এখানে গোটাই মিউট করা চ্যানেল ঠিক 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 এইখিনিতে এটি বিশেষ ঘোষণা লক্ষ্মী ডান্স গ্ৰুপ বিজুলী ডান্স গ্ৰুপ আৰু ট্ৰেডিশ্যনেল গ্ৰুপ ডান্স বিবি কিষাণ কলেজ জালা এওঁলোকক সাজু হৈ থাকিবলৈ অনুৰোধ জনোৱা হ'ল পুনৰবাৰ ঘোষণা কৰিছোঁ লক্ষ্মী ডান্স গ্ৰুপ বিজুলী এণ্ড হাৰ গ্ৰুপ আৰু ট্ৰেডিশ্যনেল গ্ৰুপ ডান্স বিবি কিষাণ কলেজ জালা এওঁলোকক সাজু হৈ থাকিবলৈ কোৱা হ'ল আৰু যদি আৰু সময় থাকে আমাৰ লগত তেনেহ'লে নেপালী গ্ৰুপ ডান্সকো সাজু হৈ থাকিবলৈ অনুৰোধ জনোৱা হ'ল কিন্তু যদি আমাৰ ছেশ্যন আৰম্ভ হৈ যায় তেনেহ'লে আমি এই নেপালী ডান্স আমাৰ খন্তেক সময়ৰ পিছতহে উপভোগ কৰিবলৈ সক্ষম হ'ম এতিয়া পুনৰবাৰ মই মঞ্চত আহিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ ৰংজালি কালচাৰেল গ্ৰুপ দাউচি ডেলাই নৃত্য ধন্যবাদ